छत्तीस परिवार 119 भोटार अब तो ताबक जे अब तलि तंगमानि एटमस्फियार बा परिस्थिति तंगमानि गोबां को बरफ आमपिनो बरफ ताबक साजागियाव बीजेपी ताई मथानो कारण बीजेपी अंखा लुकरंगन थकगई बरफ गवर्नमेंट दङ बरं सिक्रि सक्र खाय बरं आबो खाय ताई मथा अंखा बरफ थांनाय जे बिसिथाम बिनि आयुबो लगियाखौ आसौ पुइलानि सिमिनो चिरि त्रिपुरासारंनो हाय हाय ताताल कक साबै बरफ खायमानि ताबखाय नुकजाक सकखा जे बीजेपी नि बागै आर बीजेपी नि सामं खायनायनि बागै मथा जायमानि आबोनो चिरि प्रुफ खायरि खायाखाय मथा जरा खायनाय राव बरफ खाबाय खुबाय हामजागैनो मथा खायमानि गुबैनो त्रिपुरासा बा त्रिपुरासा आमसुनि बागै गिसंनाय ताबक तामु नुकजाक दं जे बीजेपी बिनि जे नुखुं बाय दंखा ओ नुखुंनो नामनानि नारगनानि आवसबन सामन दंखा काजि ताई आंनि बागै बरम बरफ दंनाय बरम लगे सर तकाय सुमुं सालगा त्रिपुरानि जे कैंडिडेट राजेंद्र रि आं गुसु जरतै बुट मार्जिन तै कप्लायना हिनि खाख्लायनो आबो तो आं साइमांगलाक तबे जितिनाय कम्फर्टेबल मार्जिन जितिनाय कारण आबो डिपेंड खायनाय कास्टिंग नो कारण अदिनो ताबक थांनाय जे 18 इंराजिनि सिमि त्रिपुरा हस्तेयो फ्री फेयर इलेक्शन गया यदि फ्री फेयर इलेक्शन अंखांखाय तंखाय आफरांग साइमान खामुं कुसुक जरा बिन मार्जिन माननाय जितिनाय कितु मार्जिन सनाने एकटु बुस्थि ताबो